आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय PM किसाननि मोनसे बिग आपडेट लाबोनाय जादों। बे आपडेटआनो जाहैबाय थांनाय 28 फेब्रुवारियाव PM किसाननि नैबे 16 इनस्टलमेन्टखौ गभर्नमेन्टआ सोनानै होदोंमोन। जाय बिथांमोना बे PM किसाननि 16 इनस्टलमेन्टखौ मोननो हायाखै, नोंथांमोना थाबैनो EKYC गभर्नमेन्टआ EKYC बानायनो खोथादों। EKYC नोंथांखौ बानायनो खोथादों। बे EKYC खौ नोंथाङा बबेयाव बानायनो, आङो बेखौबो भिडिअनि जोबनायथिं खोथायगोन। नोंथांमोनखौ गभर्नमेन्टआ मोनसे नटिस टुइटार हेन्डेलनिफ्राय मोनसे नटिस फोसावनानै बेनि आपडेटखौ होदों। नोंथांखौ EKYC बानायनो होदों। 16 इनस्टलमेन्ट जाय बिथांमोना मोननो हायाखै, नोंथांमोना थाबैनो बे 16 इनस्टलमेन्ट रां मोनैफोरा थाबैनो नोंथांमोना गावबा गावनि बेंक एकाउन्टआव 2000 रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। गभर्नमेन्टआ नैबे टुइटार हेन्डेलनिफ्राय नैबे मोनसे नटिसखौ फोसावनानै होदों। नैबे गभर्नमेन्टआनो बेखौ रोखायै बेखौ नटिसखौ बहननानै होदों। जाय बिथांमोना 16 इनस्टलमेन्टखौ मोनाखै, नोंथांमोना बे 16 इनस्टलमेन्टखौ मोननो थाखाय नोंथांखौ मा खालामनो खोथादों बेयाव EKYC खौ नैबे 31 मार्चनि गेजेराव नोंथांखौ बे EKYC नि खामानिखौ नोंथांखौ मावनानै लानो खोथादों। जोङो नायगोन नोंथाङा EKYC खौ PM किसाननि पर्टेलाव बोरै चेक बानायनानै लानो हागोन। नोंथाङा थाबैनो नैबे EKYC खौ होयोब्ला नैबे 31 मार्चनि जोबनायथिं नोंथाङा एप्रिल मान्थआव नोंथाङा PM किसाननि रांखौ नोंथाङा बेंक एकाउन्टआव मोननाया रोखा जानानै फैदों। बेयाव गभर्नमेन्टआ बेयाव रोखायै बुंनानै होखादों, जाय बिथांमोना PM किसाननि 16 इनस्टलमेन्टखौ मोनाखै, नोंथांमोना नैबे 31 मार्चनि गेजेराव नोंथांमोना EKYC खौ होनांगोन। आरो नोंथाङा नैबे PM किसाननि डाइरेक्टयै पेजाव फैबाबो बेयाव मोनसे नटिस गोदानै बहननानै होदों। नोंथाङा गुगोलाव PM किसान सार्च खालामनानै नोंथाङा नैबे PM किसाननि मेन पर्टेलाव जुदि नोंथाङा हाबो, अब्ला नोंथाङा बेयाव मोनसे नटिस नुनो मोनगोन। नैबेयाव मोनसे नटिस गोदानै बहननानै होदों। नैबे फ्रम 27 मार्च 2024 टु 30 मार्च 2024 only EKYC सर्विस will be available। नैबे 27 आरो 30 मार्चहालागि EKYC आ बेयाव बेनि खामानिया बेनि सार्भिसा नैबे 27 आरो 30 मार्चहालागि बेयाव एभेलेबल थागोन। बेनिफ्राय नोंथांमोना आरो EKYC खौ बानायनो हाथ'नाय नंला। नोंथाङा नैबेयाव नायनानै लाबानो जाबाय। बेखौ मोनसे गोदान गभर्नमेन्टआ नैबेयाव PM किसाननि पर्टेलाव बेखौ लन्च खालामनानै होदों। नोंथाङा थाबैनो नोंथाङा EKYC खौ होनानै लाबानो जाबाय। EKYC खौ नोंथाङा बहा होनो, आङो बेनिबो नोंथांमोननो मोनसे आपडेट खोथाहरनि। नोंथाङा EKYC खौ होनो थाखाय नोंथाङा गावबागावनि नोंथांनि सक, नोंथांनि डिस्ट्रिक्टनि गावबागावनि सकआव बेबायदि मोनसे दखान थागोन। गोजौआव नैबायदि CSC बेबायदि लिरनाय थागोन। नोंथाङा बे दखानाव नोंथाङा थांनानै गावबागावनि EKYC खौ आखाइनि फिंगारप्रिन्टखौ नोंथाङा होनांगोन। बे दखाना गावबागावनि नोंथांनि जायगायाव बेयो एभेलेबल थागोन। नैबे दखाना बेखौ CSC सेन्टार, बेखौ सब नोंथांनि बे CSC सेन्टाराव थांनानै नोंथाङा थाबैनो EKYC खौ नोंथाङा होनानै लाबानो जाबाय। आरो जुदि नोंथाङा EKYC खौ होबायमोन, अब्ला नोंथाङा नैबे पर्टेलाव फैनानै नोंथाङा नैबे EKYC आव नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। जुदि नोंथाङा होखांबायबाथाय नोंथांनि EKYC आ एप्रुभ जादोंना जायाखै, नोंथाङा नैबेयाव नोंथांनि नैबेयाव आधार कार्डखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायनानै आधार कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा बेयाव होनांगोन। आरो नैबे सार्चआव थुना होनाय लोगो लोगोनो नोंथांनि EKYC आ एप्रुभ जादोंना जायाखै नोंथाङा बेयाव नायनानै लानो हागोन। आरो PM किसाननि मोनसे प्रब्लेमानो जाहैबाय DBT। नोंथांनिया EKYC आ जुदि कमप्लिट जायो, नोंथाङा मोनसे DBT होननाय मोनसे सिस्टेम, बे सिस्टेमखौथ' आङो गोबां भिडिअ देखायबोबाय दङ। बेनो जाहैबाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार, बेखौ DBT बुङो। नोंथाङा बे DBT खौ नोंथाङा थाबैनो अन बानायनांगोन। नोंथांनि बेंक एकाउन्टजों नोंथाङा आधारखौ नोंथाङा लिंक बानायनो नांगोन। अब्लानिया नोंथाङा PM किसाननिल' नङा, नोंथाङा सेन्ट्रेल बा स्टेट गभर्नमेन्टनि जिखि स्किमाव नोंथाङा एप्लाइ बानाया मानो, नोंथाङा रांखौ मोननो हागोन। नोंथाङा थाबैनो नोंथाङा DBT खौ कानेक्ट बानायबानो जाबाय नोंथांनि बेंकजों। नोंथांनि आधार, नोंथाङा बेखौ बेंक एकाउन्टआव नोंथाङा आधारजों लिंक बानायनांगोन। नोंथाङा बेखौ बेंक ब्रान्सआव थांनानैबो बानायनो हागोन। नङाबा नोंथाङा इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंक होननाय मोनसे नोंथाङा बे
एकाउन्टखौ खुलिनानै नोंथाङा इजियावनो नोंथाङा DBDखौ कानेक्ट बानायना लानो हागोन। जाय बिथांमोना PM किसाननि रां मोनाखै नोंथांमोना थाबैनो बे 31 मार्चनि नोंथाङा आगोलावनो बे खामानिखौ गभर्नमेन्टआ मावनानै लानो खोथादों। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोननो आङो मोनसे फिसा इनफरमेसन खोथाहरबाय जाहाथे जोंनि थालांनाय बर' खेथियकफोरा PM किसाननि रां मोनैफोरा बे रांखौ मोननो हायो। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै।